birat onnaय मोनो सना आं नोंखौ बिराद onनाय मोनो सना नों आंखौ बावबा बावनो हाया मालाय नों आंखौ ओरैनोसो बुंदों खोमा थगायाखैना मानसिफोर फैगासिनो जों एसे थाबायनोसै आमौ सना नों आंखौ बावनाङा दे गाबगोन सना गाबनाङा आदा नों आंखौ गारमाराथ' गारनाङा दे आदा दे आं बिराद नोंखौ आंखौबा हाबा होगोन ना होआ नोंखौबो लाखिगोन आंबो बेखौनो हाया ना नोंसोर जाहा नोंसोर ज'आ बेखौ होमबा माबा मोनसे बाइकफोर दंबा बिदों जों खालामनो फैया आदा बाइकजोंनो थांनांसिगोन होनाने आदा गाखोनोसै नामा गाखोदो माबार गाखोदो मानसिफ्रा फैगासिनो दं हनै गाखोदो मोजाङै हमथा नाथाय Biasa makan kalah apa kali gini? Tapi dia bisa tak naik lupa ya rahai. Aku pergi sini. Mana cari? Anak, aku dek. Sampai ada. Anggi onnaय मोनो हाय सना नोंखौ. Ora. Loh, देखा yang bisa. Mati जालाङामोन. माने माने जों बैयाव जिरायनो सायखङाव जिरायनोसै आदा. सायखङाव फैद'. मोनदों नाय आं दा सोबानोदों ओदिने मा बिहामजो बे हा सोर बे सोर आयै आंसो लाबोदों आयै गनायना लादो बायदि बिहामजो गनायना लादो आयै गनायदो गनायना लादो आयै गनायना लादो आयै आयै जोंखौ गनायना ला नङा आंनो बेबायदि बिहामजो नाङा हो आयै गनायना लादो आयै Mama आंनो नाङा बेबायदि बिहामजो आंनो लानो सैनिया नाय आं गानफ्रानो जानायसै आङो बे न'आव दान्दिसे समबा आं थानो नंला आंनो दान्दिसे आं दा सनो बानायदों नै Mazang mana favourite lagi Orang biamji betul apa? Angbu thalia, angbu thangni sari. आं बेबायदि Mazang mana lagi? Bagus semula. आंहा फिसा हौवाया बिए फाइनाल होनांगौ बे नाराथिनजो माने बरायना लाना फैदो आंनि फिसायाथ' नाराथि नङामोन नांगौ नङा आंनि फिसाया बिदि नङा बे आंनि फिसाया बिए फाइनाल होनांगौ बेबायदि बेनोसो मोननांला Bini undang. बे चेनेलखौ नायनानै साबसक्राइब गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो।